हेल' लोगोफोर दिनै नोंथांमोना जों साफ्रोमबो बयबो मिथिखाबाय जे 2022 आरो 23 जिथु सेसननि मेट्रिक आनजाद एबा HSLC आनजादनि रिजाल्टखौ फोसावबाय दा बेनिनो जों साफ्रोमनोबो जायफ्रा उथ्रिसारबाय बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो जायफोर बिथांमोना उथ्रिसारनो हास्लाबाखिसै दा बिथांमोनखौ फिन खेबसेबाव जाहाथे मोजाङै बिथांमोन पास जानायनि जरसै एबा बिथांमोन पास जानायखौ थुलुंगाखांनानै जाहाथे होफिनो दा बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावहाय आर'ज गाबहरनाय थाबाय बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना पास जादों खम मार्क्स मोननानै जायफोर गोबां नाजासेयावबो पास खालामनो हायाखिसै दा बिथांमोना जाहाथे खाब्रायनानै जोङो गोरोन्थि लामा लाया बिनि थाखायबो खेबसे आर'ज गाबहरनाय जाबावबाय नोंथांमोननिसिम दा बिनिनो गासैबो अल आसामनि रिजाल्टखौ जों बयबो नुखाबाय जानो हागौ दा बिनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फरायसालिनि रिजाल्ट होनो नागिरदों बे जाहैबाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबा हालामनि पस्ट अफिस रनसायथाम डिस्ट्रिक्ट चिरां बांगालदबा बड'सा नोगोर दा बेयाव थानाय JSB एकाडेमि बे JSB एकाडेमि एबा जोहोलाव सोमब्ला बसुमतारी एकाडेमि जाय 2001 मायथाइयाव गायसनजानाय जादोंमोन बियो फ्राय फैयै फैनानै 2023 मायथाइयाव रिजाल्टखौ जोबोद मोजाङै खालामदों बुंजायो मानो होनबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों टटेल गासै 15 एपियार्ड जादोंमोन बिथांमोननिफ्राय आरो बेनिफ्राय 15आनो पास जाजोबदों फेल गैया बेनिफ्राय फार्स्ट डिभिजनाव मोनदों 11 सा आरो बेनिफ्राय सेकेन्डआव दङ 7 थार्डआवबो निल दा बेयो जोबोद मोजां बिथांमोननि फरायसाफोरनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबावबाय दा बे फरायसालिखौ नोंथांमोनहा नुवाखैबा नायना लानो हानाय जागोन एरियानिबा जायफोर बिथांमोना मिथिखागौ दा बेनि उनावहाय जोङो नुनो मोननाय जागोन नेक्स्ट हिसाबै बेजोंनो लोगोसे आसामनि थांनाय फार्स्ट एबा 1992 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइ देग्लायसिम बेसेबां बबे बोसोराव बेसेबां पार्सेन्टेज मेट्रिकआव पास जाबोदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों फार्स्टनिफ्राय नुनो मोननाय जागोन फार्स्ट 1992आव 29%ल'मोन बेनिफ्राय दङ 1993आव 30 बेनिफ्रायनो इयारै क्रन'लजिकेलि इयारा फारि फैगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोना 1992निफ्राय फारियै लास्टजों ओरैजाय राइट साइडजों फरायनायखौल' नायलांबानो जाबाय बेयाव 29 30 30 33 35 ओमफ्राय 28 31 32 38 बेबायदिनो जोबोद खम पार्सेन्टेज फरायनाय जाना लानानै मेट्रिक पास जादोंमोन आसामाव अदेबानि बै समनि माने कारिकुलाम आरो बै समनि आनजादनि फरायनायनि प्रसेसआबो आलदामोन फोरोंनायनि बिखान्थि सिलेबास गासैबो आलदामोन दा अदेबानि बेबायदि फैनानै देग्लाय बियो नोंथांमोना नुनो मोननाय जादों गासै आसामाव 72.69% पास खालामनो हानाय जादों बेनि थांनाय बारावहाय खममोन 2022आव 56.49%मोन आरो बेनिफ्राय बेनि सिगाङाव साबसिनबावमोन जेरै नोंथांमोना नुनो मोननाय जादों 93.10मोन दा बिनिनो देग्लायनिया एसे आलादा जों बयबो मिथिखादों एबा जायफोर बिथांमोना मिथियाखै होनबा नायना लानो हानाय जागोन जे मिथिना लानो हानाय जागोन देग्लाय मेट्रिक आनजादा एसे आलादायै जादों फ्राय 6 साबजेक्टनि बेलायाव 4 साबजेक्टआनो माने 50% एबा गासै 100 मार्क्सनि बेलायावहाय मा जादोंमोन 100 मार्क्सनि बेलायाव जोंना गासै 100आव 10 मार्क्सआ प्रेक्टिकेल हिसाबै जों मोन्दोंमोन गासै MIL आरो जिअ'ग्राफि एबा 4 साबजेक्टखौ गारनानै इलेक्टिभ साबजेक्टखौ गारनानै बेनिफ्राय माखासे 90नि बेलायावहाय 90 मार्क्सनि बेलायाव आरोबाव मेमो जादोंमोन बिनिनो 50% एबा 45आ अबजेक्टिभ अर्थात मोनफ्रोम सोंनायनि थाखाय से नाम्बारनि थाखाय जादोंमोन आरो बेनिफ्राय माखासेया 45आ बेयो ब्रड एन्सार टाइपनि थाखाय जादोंमोन एबा मा होनदों गोलाव फिननायनि सोंनायफोरनि थाखाय जादोंमोन दा बे मोनसे सिस्टेमा सोलायना होदोंमोन दा बेनि थाखाय रिजाल्टआ देग्लाय एसे साबसिन जादों दा बेखौ जोङो मिजिंथिनो हादों आरो जायफोरा बेखौ नुनानैनो उननियाव फैनो गोनां एग्जाम होनो गोनां बिथांमोना जाहाथे आरो साबसिन होयो बेखौ बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय दानिया नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जोङो जिल्ला हिसाबै 2023नि देग्लायनि रिजाल्टआ नायदों नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेवहाय फ्राय बांसिन होनोबा चिराङानो बांसिन बादि जानानै दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों 88.65% दा बेनिफ्राय पार्सेन्टेज हिसाबै आरो बेनि अनगायैबो गोबाङानो माने 80%नि एबभ जानो मोननाय जादों जेरै जाय बाहाय दङ नलबारियाव दङ आरो बेनिफ्राय दिमा हासाव दङ शिबसागर दङ बेफोरो दा बेनिफ्राय खमसिन पार्सेन्ट मोननाय होननानै बुङोबा जोङो नायोबा नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा 59.80 नुनो मोनदों गवालपारा जिल्ला देग्लाय बेयाव गवालपारा जिल्लाया खमथार पारफरमेन्स खालामनो हानाय जादों दा बे हिसाबै जोङो नुनो मोनदों आरो गावबा गावनि जिल्लाखौ नोंथांमोना नायनो हानाय जागोन स्क्रिनशट लानानै आरो जायफ्रा नुखाबाय नोंथांमोनहा नायाब्लाबो जागोन मिथिना लानो हानाय जासिगोन बेनि उनावहाय नेक्स्टआव नोंथांमोनजों दिन्थिनो लानाय जादों बे जाहैबाय
मा होनो मेरिट लिस्ट टप 10 रेंकनि दा बेयाव गोबां बुरजा फरायसाफ्रानो टप 10आव गाखोनो हानाय जादों। दा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन फारि फारि जेरै फार्स्टआव मोननो हादों फार्स्ट रेंकआव 596 टटेल मार्क्स सनेटफोरनिफ्राय बिथाङानो जाहैबाय रिदम ठाकुरिया बे सेकेन्ड रेंकआव मोननो हानाय जानाया गासै 3 फरायसाफोर दङ। बे जाबाय इसरत फारिहा, लाक्की देबी चौधुरी, बेनिफ्राय दङ मनमिता शर्मा, बेनिफ्राय आदित्य अनुपम खनवार। बिथांमोनहा गुबुन गुबुन जिल्लानि नगाव, नलबारियाव 2, सराइदेव बेनिफ्राय आरोबाव नेक्स्टआव थार्डआव दङ 3, फर्थ रेंकआव दङ गासै 7, बिदिनो 5आवबो 7, 6आवबो 7, बेबायदि गोबां बुरजा दङ। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो जोंहा बर' मिडियाम बा बर' सुबुंफोरखौ बाहाय जों नामाव नुनाय जायाखिसै। दा बेसो जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेनिबो गोबां जाहोन थानो हागौ एबा गोबां माखासे जाहोन थागोन। फरायसा आरो माने आनजाद दानगिरि बायदिसिनानि बिथिङाव जोङो सानहरनो गोनां जायो। बेखायनो जोङो थोंजोङै मानो फैदिया बेखौबो जों बुंनो हानाय गैला। दा जेखि जाया मानो देग्लायनि रिजाल्टआ बेखिनियानो। नोंथांमोनहा गुबुन गुबुन खौरां बिजोङावबो नुखाबाय जानो हागौ। चेनेलखौ नायनायनि थाखाय थेंक इउ, गोजोन्थों।